गणेशगिरिनि बामोदाय फर बेनो जोंनि गाहाय बाइबेल सिरिबार टीम हिसाबै लाखिनाय जादों आरो आंनि फालायाव आङो बांसिनै बोसोन बिजाबनि 5:6 लानाय जादों Proverbs chapter number 22 verse 6 बेनिफ्रायनो आंनि फालाया बा फारियाव जों सोलोंदों मैया फुङाव एसे सानलायबाय आरो दाबो बे समाव गुसुं समनि गेजेराव मा सानलायनो हायो जों सेस्था खालामनायसै इसोरनि रावा बुंदों बोसोन बिजाबनि 22:6 train up a child in a way that he should go and when he is old he will not depart from it बेनिफ्राय आङो फरायदोंमोन बोसोन बिजाबनिनो 13:24 पदनाव he who spares his rod will have his son होननानै दा जों बर' बेखौ बुंनांगौब्ला 22:6 पदनाव गथ'आ माबोरै थांनानै थानांगौ बिनि बेबस्थाफोरखौ फोरोंदों जाहाथे बियो गावनि थांनानै थानाय समाव बा बैसो जालांब्ला थांनानै थानाय समाव गोसोखांलायो इंराजियाव बुंदों बे फोरोंनायनिफ्राय बियो जानगारनाय नङा बे फोरोंनायखौ बियो मानिनानै लागोन बर'निया बावगारनाय नङा होनना बुंदों इंराजियाव he will not depart from it जि फोरोंनायखौ बिमा बिफा गथ'फोरनि बिगोमाफ्रा गथ'फोरनो होबाय बे होनायखौ फोरोंनायखौ मोजां बोसोनफोरखौ बियो लागोन आरो बाहायगोन बिनिफ्राय बे गोजानाव एखेनानै थांनाय नङा एखे समावनो जों फरायदों बे फरायनाया बोसोन बिजाबनि 13:24 जों बुंदोंमोन जायहा गावनि गथ'खौ भुल मावफ्लांनाय समाव गोरोन्थि लामाजों थांफ्लांनाय समाव फेंनाय नङा कारेक्सन खालामनाय नङा नांगौ जानायाव लावथि बाहायनाय नङा रायनाय नङा माखासे गार्जेन्सफोर दं जोङो नुबोबाय मिथिबोबाय माबायदि नुबोदों आंबो बैसो जाबोनायखाय नुबोबाय होनना बुंनो गोनां जाबाय गोरोन्थि जाब्लाबो गथ'फोरखौ बाख्नायगासिनो दं आंनि फिसाया बिदि नङा बिदि खालामफेरा आंनि फिसाया खबरदार नोंथाङा गावनि फिसाखौनो मुगैगोन बाइबेलानो बुंदों जोंनि बुंनाय बाथ्रा नङा बाइबेला मा बुंदों he who spares his rod will have his son जायहा गावनि फिसाज्लाखौ गोरोन्थि फिसाजोफोरखौ गथ'फोरखौ गोरोन्थि मावनायनिफ्राय फेंनाय नङा उनाव गावनि फिसाफोरखौ बियो मुगैनो हमगोन अब्लानिया उनराय जाहैबाय गिथावथाव जाबाय न'खराबो बायफ्रुगोन गोदाव सोराव जागोन सान्थि थानाय नङा न'खरा जि नोंथांनि संसार जानाय समाव रुजु रुमुमोन नाथाय गथ'फोरनि देरखांनायनि उनाव जेब्ला बिथांमोननि बा गथ'फोरनि आखला गुबुनजों थांबा नोंथांनि दसे सान्थि रायजो जानाया दानिया असान्थिसो जालांसिगोन मानोना भुल जाबाय जोंनिफ्राय माबे भुल जाखो जोंनि उन जोलैखौ जों फोरोंनो रोङाखै जोंनि उन जोलैखौ दानिया आंनि बे बाहागो ओरैबायदि मोनसे जोङो सोमोनाङो माब्लाबा समाव माबायदि सोमोनाङो माखासे न'खरफोरखौ जों ओरैबायदि नायनानै बुंनो हमो मानोना जोंबो बुजिबाय जों खृष्टान फिसाफ्रा बुजिनो मोनबाय बाइबेला जोंनो गियान होबाय माब्लाबा जों मा बुंफानाङो आरो बुंनोबो हमो बुंनाङोबो बे गथ'आनो उदायखायानो मानो उदायानो खान्दानो उदायखायानो खान्दानानो उदायखाया सोमोनांगौनि बाथ्राबो नङा बेयो सासे गथ' फिसाखौ जों नायनानै जुदि गाज्रिजों गेलेनाय थाबाय थानायखौ नुदों उदाया इसोर गिनो रोङा बेबायदि गथ'खौ जों नुदों अब्लानिया बेखौ नायनानै जों बुंनो गोनां जायो जाथाराखसै खान्दानो उदायखाया बेखायनो बे गथ'आ उदाया होननायनि जाहैबाय खान्थाल बिफाङा खान्थाल फिथाइ थायदों थाइजौ बिफाङा दिनैसिमबो थाइजौ फिथाइ थायदों मोजां बिफाङा मोजां फिथाइ थायो गाज्रि बिफाङा गाज्रि फिथाइ थायो बाइबेलनि बाथ्राबारि थिय'लजिकेलि जोङो एसे कनसेसन होनायसै दानिया कनसेसन होनायसै आङो ओरैबायदि कनसेसना माबायदि बिमा बिफाफ्रा गथ' गथायनि बिमा बिफाफ्रा बा गथ'नि बिगोमाफ्रा जुदिव धोरोमियाब्लाबो
गोथार मानसिब्लाबो मा जानाय गोथार फिसा जोनोम होनो हाया गोथार फिसा जोनोम होआ धोरोमिया फिसा जोनोम होआ माबोरै जाखोलायदों आरो लजिकेल पइन्ट लाबोदों जोङो मा लाबोदोंमोन खान्थाल बिफाङा खान्थाल फिथाइ थाइदों इसोर सोरजिनाय समनिफ्राय दिनैसिम थाइजौ बिफाङा थाइजौ फिथाइ थाइदों दिनैसिम जों बयबो मिथियो नाथाय धोरोमिया बिफाफ्रा गोथार बिमा बिफाफ्रा गोथार फिसा जोनोम होनो हाया बेनिखायनो बाइबेला बुंदों train up a child the way he should go बेनिखायनो गोथार बिमा बिफाफोरखौ बाइबेला बुंदों गोथार धोरोमिया बिमा बिफा गथ'फोरनि बिबाफोरखौ बुंदों नोंसोरनि गथ' गथायफोरखौ बियो माबोरै थांनानै थानांगौ बबे लामाथिं थांनांगौ बेखौ फोरोंदों जाहाथे बियो बैसो जाब्ला नङाब्ला बिनि थांबाय थानाय समाव बे मोजां फोरोंनायखौ बियो बावगारनाय नङा थेवल'जेखि जों मा बुंनो नागिरदों साफ्रोमबो मानसिया थाबावसो जोनोम जायो लोगोफोर बाइबेलानो फोरोंदों साफ्रोमबो मानसिया थाबावसो जोनोम जायो जों बिमा बिफाफ्रा धोरोमिया जानो हागौ जों बिमा बिफाफ्रा गोथार जानो हागौ नाथाय जोंनि फिसाफ्रा गोथारै जोनोम जानानै फैया थाबावसो जोनोम जानानै फैयो बेनिखायनो जोंनि गथ'फोरखौ जोंनि फिसाफोरखौ जों फोरोंथारनांगोन जोंनियानो बुंदों गथ' फिसाफोरखौ इसोरा दान होबाय जोथोन लानो मोजाङै फेदेरनो बेखौबो जों बिमा बिफाफ्रा जेरै गोथार बेबायदि गोथार लामाजों दैदेनलांनो थाखाय इसोर बिग्रा खालामनो थाखाय जोंनो दायित्व होबाय दानि आं दहाय बुंदोंमोन गथ'फ्रा जुदि माबाफोर गाज्रि खामानि मावबाय थादों बेखौनो मावो आरो बांसिनसो मावलांबावो अब्लानिया जों मा बुङो खानदानानै उदायखाया खानदानानै उदायखायाबा बोरै जाखो बिफायानो उदायखाया फिसाफ्राबो उदाया जालांबाय बिसौआबो उदाया जाबावबाय बिनि बैनि उनावबो खानदानानै उदायखाया नालाय खानदानानै उदायखाया जालांबाय ओंखारलांनायनि बिसयदाय पासपर्टखौ फरायगोन ओंखारलांनायनि बिसयदाय पासपर्टखौ मानोथो खानदानानै उदाया जाखो सोमोनांगौनि बाथ्रा नङा बेखौ गोसोखां होलायनानै मिथिनांगौनि बाथ्रा जानानै फैदों आं पासपर्टखौल' फरायगोन Exodus chapter number 20 verse 5 only 5 will read पासपर्टखौ आं फरायनोसै You shall not bow down to them nor serve them for I the Lord your God am a jealous God visiting the iniquity of the fathers upon the children to third and the fourth generations of those who hate me. मा बुंबाय इसोरनि बाथ्राया मूर्ति फुजा खालामनायनि बाथ्रा ओंखारदों इसोर जिहुवाया गावनि सायख'जानाय फिसाफोरनो जिहुदिफोरनो बे बाथ्राखौ बुंनायसै नोंसोरो मूर्ति फुजा खालामनो नाङा बेनियाव गंनोबो नाङा आरो बेबायदि पाप मावग्रा मानसिफोरखौ माने बिसोरो इसोरखौ मुगैग्रा मूर्ति फुजा खालामग्रा माने इसोरखौ मुगैग्रा आरो बेबायदि मानसिफोरखौ इसोरा सास्ति होयो मोनसेसिम सास्ति होगोननो साजा होगोन मोनब्रै जोलैसिम इसोरा साजा होलांगोन माब्लाबा जों सानफ्राङो मानो एफा दुखिया जोंनि न'खरा मानो इसेबां दुखिया जोंलाय मानो बोर गैयै बायदि न'खर जानो हागौ लोगोफोर जोंनि गोजौनि खानदाना इसोरखौ गियालाबा जिउ खांलांबाय जोंनि गोजौनि खानदाना इसोर गियालाबा जिउ खांलांबाय बिसोरनि पापनि दारैनो जोंनियावबो इसोरनि साजा होनाया फैबाय मोनसे फैयोनो मोनब्रैसिम जोलैसिम इसोरा साव होलांगोन मोनब्रै जोलैसिम बेनिखायनो जों बे बाथ्राखौ सोनारनानै नारसिननानै खोथा बुंनो नागिरदों बिनि सिगां गुसुङै आरज खालामनि सोरगोआव थानाय सोरजिगिरि इसोर आफा नोंहा हामबाय होननानै बुंदों दिनैनि बे मोजांथार समखौ फोरबोजों मोननो समायामोन नाथाय नोङो जोंखौ अनबाय नोङो जोंनो बे गिदिरथार मोजां समायना सुजुग समखौ फाननो होबाय बेनिखायनो जों गेदेर रंजादों बेनिखायनो प्रभु नोंनि फिसाफ्रा गोजान जायगानिफ्रायब्लाबो
गुदुं बोथोरब्लाबो बे गासैबो नेवसिनानै नोंनि खाथियाव फैदों गुरै जाफैदों नम्र जादों नोंनि सायाव गंदों प्रभु नोंखौ धन्यबाद होदों नोंखौ खुलुमदों हामबाय होयो आफा नों जोंनो बे खाबु होनायनि थाखाय दानो नोंनि बाथ्राखौ सानलायनो सोलोंलायनो प्रभु जोङो दसे सम लादों अननानै आफानो जोंजों लोगोआव थादों नोंनि गोथांनि बाथ्राफोरखौ आफा जोंनो नोङो फोरोंदो जोंनि बे सोलोंबाय थानाय समाव प्रभुनाव जोंजों लोगोआव थांनानै आशीर्बाद दान खालामदो जिसुनि मुङै बिबाय आमेन फरायनानै मोनबाय आंजों लोगोसे जों गासैबो बिमा बिफा गथ'फोरनि बिगोमा जोङो जोंनि गथ' फिसाफोरखौ जुदि अनो आरो बेयाव जेबो सोंलु गैया अनो ना अना होननायनि अनो जेबो खोथा गैया बयबो अनो नाथाय बिमा बिफाफोरनि जुदि आखलफ्रा बेयाव आङो फरायाब्लाबो कलसियानि 3 अध्यायाव फरायब्ला जों बेबायदि मोनदों पासपर्टआव मा होनदों जिना हारियाव गेलेबाय थानाय आनक्लिननेस बेबायदि उदायि पापफोर बेयाव दङ गोदान नियमाव बे जिना हारिजों गेलेबाय थानाय आनक्लिननेस प्रेक्टिस खालामनाय बांद्राय लुबैग्रा बेबायदि पाप मावनायफोरखौ इंराजियाव बुंदों आइडलेट्रि मुर्ति फुजा खालामनायजों समान पाप बियो होननानै होमब्ला आं बेखौ कानेक्ट खालामनो नागिरदों ओंखारलांनायनि बिसयनि पासपर्टआव इसोर जिबननि बाथ्राया दि जोंखौ बेबायदि बुंदों जे बे मोनसे फिरिनि मानसिया बिमा बिफाफ्रा जुदि इसोर गिनो रोङै जिउ खांदोंब्ला बेनि जिबनावल' सावा थाबथानाय नङा बेयावल' लिमिट जानानै थानाय नङा इसोरा बबेसिम थांगोन 3rd आरो 4th जेनेरेशनसिम सैनांनायनि खामानिखौ मावगोन इसोरा सै होगोन खस्थ' मोनहोगोन गोबां बिथिङाव आन्दाय होगोन नै बेफोरनिफ्राय सांग्रां आङो गावखौ अनो गावनि फिसाखौबो अननांगोन उननि जोलैखौबो नायहरनांगोन जोंनि फिरियानो जुदि मोजां नङा मोनब्रैसो फिरिफ्रा गाज्रि जालांसिगोन जोंनि फिरिनि जुदि समाजा गुबुंले जाबाय बे उननि फिरिफ्रा फोसाबनांगौ गोब्राब जासिगोन माब्रै गोब्राब मानोना बाइबेला बुंदों मोनब्रै फिरिसिम इसोरा सै होगोन बिनि उनाव जुदि बे सैलांखानाय फिरिया गिदिंफिननो रोंनानै इसोरनियाव फैब्लाल'सो बै मोनब्रै जोलैया मोजां जाहैसिगोन बे समसिमाव जोंनि पाप मावनायफ्रा जोंनि उदायि आखल आखुफ्रा मोनब्रै जोलैखौ सै होगोन लोगोफोर बेनिखायनो जों साननो गोनां दं जों बिमा बिफाफ्रा गावनिल' संसारखौ जालांनानै उननि फिरिफ्रा मा जालांगोन बयबो फोथायारिफ्रा सांग्रांखा आं मिथिगौ आरो फोथायोबो बेनि गेजेरावनो जोङो बे बाथ्राया जिहेतु बाइबेलाव दं हिसाबै फोसाबनांगौनि बाथ्राखौ दिहुननो थाखाय जोङो लाबोनांबाय मानोना जोंनि फिरिथाम फिरिब्रै जोलैफोरखौ आंनि पापनि थाखायनो आंनि उदायि आखल आखुनि थाखायनो सै होनायखौ जों हामजानो नाङा बेखौ मोजां मोननो नाङा आलासि बिथांमोना जोंखौ फोरोंबाय थादों जोहोलाव बैसोआवनो आफा इसोरखौ गोसोखांदो मानोना जोहोलाव बैसोआ माबायदि बैसोनि बे बैसोआवनो गोबां हाबिलासजों सुफुंजानाय मोनसे बैसो जोंबो मोनसे समाव जोहोलाव बैसोआव दंमोन बे जोहोलाव बैसोखौ जों बारग'बोबाय जोंहा थोजासे मोनदांथि दङ रोंगौथि दङ युथ लाइफआव जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि जिबनाव मा हाबिलासफोर थायो मोजां थायो गाज्रि थायो गासिबो थायो बे लाइमोन बैसोनि समावनो बेनिखायनो बाइबेला बुंबाय बे लाइमोन बा उन्दै जि समावनो गोबां हाबिलासजों सुफुंजानायनि मोनसे बैसो बेजों थांनांगौ ना बैजों थांनांगौ ना बबेखौ मोजांसिन जागोन बबेया गडलि वे माने इसोर गिनायनि मोनसे लामा जागोन बिथांमोना सायख'नो गोब्राब मोनगोन बेनिखायनो सोरनियाव सोनारदों बिमा बिफानियाव सोनारदों